नि नैबे देबोरगाव जोंनि मार्टिर सेमेटरियाव जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों दिनैनि नैबे ब्रैथि जेनाखि बर' माहारियारि फरायसा आफादनि जोनोम सान, बेखौ जोङो गोसो गोथारै जोङो आरो दिनै मोननो हाबावबाय। आङो साफ्रोमखौबो हामबाय होनदोङो। दिनैनि जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जोंनिनो मानगोनां एडभाइजारजों लोगोसे जोंनि मिरु बनसुनिनो मावथि हान्जा नोंथांमोन आरो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्रायबो नुजाफैनो हानाय, जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो जोंनि गसाइगाव टिमनिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमखौबो आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै दिनैनि नैबे जारिमिनारि जोंनि सान, ब्रैथि जोनोम सानखौ जोङो मोननो हानानै जों जोबोद रंजादोङो आरो बयनोबो रायजो राजाफोरनो जों दिनै हामलायथिखौ जों बावहरदोङो। दिनैनि नैबे ब्रैथि जोनोम साननि गेजेरजों जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो फोरमायथिनो जों सानदोंदि जों बर' माहारियारि फरायसा आफादना थांनाय 2022 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव जोनोम मोननाय जादोंमोन। बिदिनखौ फैयै फैयै जों दिनैहाय जों ब्रैथियाव बोसोराव जों हाबबाय। गोबां खामानिखौ जोङो मावबोदों, गोबां जेंना जेंसिखौ सुस्रांनानै फैदों। जों दिनैसिमबो जों गसंथानानै थागासिनो दङ। मानो होनना बुङोबा जोंनि बर' हारिनिनो जेनाखि देरसिन सिमां बड'लेण्ड सोरजिनायखौ जोङो सिगाङाव दोननानै जों आवगायबोगासिनो दङ। बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लासिमहालागै बड'लेण्ड रायजो मोना, अब्लासिमहालागै जों जिरायनायाव जों गैया। मानो होनना बुङोबा जों दिनै नैबे मार्टिर सेमेटरियाव मुंख्लं जायगायाव जों फैनानै जों नुफैबाय, जों रियालाइज जादोंदि गोबां बर'फ्रा जों दिनै गावनि जिउखौ बावलांनानै बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनो थाखाय बिथांमोना बिभिन्न' जायगायाव गुबुन गुबुन खायदाफोरजों बुथारजादोंमोन। दा बिथांमोना नांबोनानै दिनै लामाखौ जोंनि थाखाय खेवनानै होलांदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनांगौ होननानै जोंनोहाय मोनसे लामाखौ देखायनानै होलांदों। बिथाङा दिनै गावनो जिउ बावलांदों, नाथाय जों दिनैसिमबो जों बिथांनि जेनाखि सेक्रिफाइस खालामनाय, हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय, जों बेखौ जों जेब्लाबो जों बावनो हाया। बिनि आइडिअल'जिखौनो लानानै, बिनि माखासे फोरोंनायखौ लानानै जों आवगायबाय जों थादों। जेब्लासिमहालागै बड'लेण्ड रायजो मोना, अब्लासिमहालागै जों बयबो जों सान्थियै थानो हानाय नङा। बेनिखायनो जोङो आपिल खालामो, जों खावलायदोङो बर' रायजो राजाफोरखौ, बयबो खौसेथियै ग्रिद ग्रिद जानानै जों खामानिखौ जों मावलांनि। गुबुन गुबुन बिबानावबो जोङो सिगांनानै जों खामानिखौ मावलांनि। बेनिखायनो जोङो खावलायदोङो, दिनै नैबे साननि गेजेरजों मेसेजखौ जोङो फोरमायनो सानदोंदि जोङो गुबुन गुबुन आदब खायदाखौ लानानै, गुबुन गुबुन बिबानफोरखौ लानानै जों दिनै आवगायनानै जोङो खामानि मावलांनो नांगौ। जों गुबुनजों जों गादब जानो नांलिया। मानो होनना बुङोबा नैबे टेक्न'लजि जुगाव जोंबो एडभान्स जानो नांगौसै। गुबुन गुबुन हारिफ्रा दिनै आदब खायदा बाहायनानै जोंखौ गादबनो सानो, नाथाय जों बर' हारिया जों आरोबाव जों गादब जानो नंलिया। मानो होनना बुङोबा जों दिनै बर'आ दिनै जौगानाय मोनसे हारि। बेनिखायनो जों खावलायदों, बयबो ग्रिद ग्रिद जानानै जोङो खामानिखौ जों मावलांगोन। जेखियानो बारहुंखा बावा मानो, बारा मानो, जोंनि हारिखौ गुबुन गुबुन मानसिफ्रा, गुबुन गुबुन जाथिफ्रा नादबनो गादबनो सानो। थिग बेबायदिनो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादखौबो गुबुन गुबुन मानसिफ्रा, गुबुन गुबुन आफादनि मानसिफ्रा दिनै गुबुन गुबुन सानदोंब्ला अन्नानै बेखौ ज्राब गार। मानो होनना बुङोब्ला बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै मोनसे थांखिखौ लानानै दिनै सारि जादोङो। बेनो जाबाय बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनायजों लोगोसे जोङो बर' हारिखौ माबोरैब्ला गेरेमसा हारि दालांनो हागोन होननानै जों बे मोनसे एम्स एन्ड अबजेक्टिभखौ लानानै जों आवगायबोदोङो। दा बेनिखायनो आङो गुरैयै खावलायदोङो, बयबो खौसे जानानै ग्रिद ग्रिद जों खामानिखौ जों मावलांनि आरो जोङो रायजोजों दालांनि। नैबे नोंथांमोना जिथु हाबाफारि खुंफुङो, बेयाव बबे बबे जिल्ला आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफ्रा बे नुजाथिनो दं? दिनै नैबे देबोरगाव मार्टिर सेमेट्रि जायगायाव जोङो खालि चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार आरो गसाइगाव आरो जोंनि आलासिबो दंफैयो बाक्सानिफ्राय। जोङो बाव जोंनि। ब्रैथि जोनोम सानखौ जोङो फालिदों। आरो गुबुन गुबुन जायगायाव जेरै उदालगुरि आरो बाक्सा आरो तामुलपुर, बिथांमोना गाव गावनि हम डिस्ट्रिक्टआवनो दिनै नैबे ब्रैथि बनसुनि जि जोनोम सान, बिथांमोना गाव गावनि जायगायावनो फालिदों। जोनोम साननि लोब्बायै नोंथांमोना मा मा हाबाफारि लाबोगोन? जोनोम साननि लोब्बायै जोंनि हाबाफारिया बेनो, जों मोनसे मेसेजखौ जों होनो सानदों जोंनि माखासे जाखांफुनाय इयुथ्सफोरनो। जोङो फरायनायाव जोङो फावसायनो नाङा, मानो होनना बुङोबा रोंगौथियानो जोंनिनो अस्त्र। दा बिनिखायनो जों बिनि नैबे दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदोंदि बयबो बर'फ्रा मा जोहोलाव, मा जोहोलावजो गासैबो ग्रिद ग्रिद फैनानै जोङो रोंगौथिखौ जोङो लानांगौ। आरो बेजों लोगोसे बे रोंगौथिखौ लानानै पेन एन्ड पेपारखौ लानानै जोंनि माखासे जोंनि देरसिन सिमां, बे देरसिन सिमांखौ जों बेजोंनो जों जाफुंलांगोन होननानै जोङो मेसेजखौ जोङो हरनो सानदों। खिन्थु मानसिफ्रा गोबां गोनो गोथो जानानै दं बनसुआ सोरनि आखायाव दं होननानै, जिहेथु मोननै बिथिङाव बनसुआ सोलिगासिनो। बनसुआ दिनै मोनसेल' मोनसे आफादल' दङ। बेयाव गुबुन गुबुन मानसिफ्रा सानदों हागौ, साननो जानो हागौ बेयो गावबाय होननानै, नाथाय बियो नङा। बनसुआ दिनै मोनसे आफाद आरो बेयो गोथार आफाद। आरो जेरैबायदि दङ मोनसेल' आफाद, बे आफादजोंनो जोङो दिनैहाय बर' हारिखौ जों गेरेमसा दालांनायनि जों सिमांखौ जोङो नुदों। नैबे खौरांगिरिनि गेजेरजों जों मोनसे मेसेजखौ जों फोरमायनो सानबाय। दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि नैबे ब्रैथि सानखौ जोङो मोननो हानानै जों जोबोद रंजानायखौ जोङो मोनदों। आरोबाव दिनैनि नैबे अपेन सेसननि गेजेरजों जों माखासे डिसिसनाखौ जोङो लाबाय। आरो बेनो जाहैबाय जोङो गाबोन गुवाहाटि मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटि बनसु, बेखौ जों गाबोनहाय आबुङै जों दानो थांगासिनो दङ। बेयाव फ्राय 200निबो बांसिन मानसिया गेदारिं जागोन। आरो गाबोनहाय गुवाहाटि मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों आबुङै जों दाफुंनानै जों हैगोन। आरो बेजों लोगोसे नेक्स्ट बे मान्थआवनो जोङो आरोबाव गहपुर आरो सनितपुरखौबो जों आबुङैनो जोङो दाफुंनानै जों लाबावगोन। बिथांमोना मोनसे कमिटिखौ अलरेडि खालामनाय दंखायोखा। जों थांनानै बिथांमोनखौ जों अथ टेकिं लानायाव जों मदद हैगोन। बे within this month, within फेब्रुवारियाव जों बेफोर खामानिफोरखौ जों आबुङै मावलांगोन। आरो बेजों लोगोसे जोङो गामि ओनसोलाव माखासे सांग्रांथि मेलखौ जों लाबाय थादों। आरो दानो आपकामिं बे मासावनो जोंना मेट्रिकनि एग्जाम, हायार सेकेन्डारिनि एग्जाम फैगासिनो दं। बिथांमोनखौ जोङो बेस्ट विसेसखौ जोङो हरदों, जाहाथे साफ्रोमबो लिरगिरि बिथांमोना मोजाङैनो देहा सोलेरखौ मोननानै आरो मोजाङैनो लिरनो हायो। जों जोंनिफ्राय जों मोनसे विसेसखौ हरदों। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय मासफ्राव आरोबाव जोङो सोनाब फारसे सेन्ट्रेलाव दिल्लीयाव मोनसे इउनिटखौबो जों दानो जोङो थागथियारि जाबाय। बिथांमोनाबो मोजां रेसपन्सखौ हरदों। जों बर' माहारियारि फरायसा आफादखौ जों दिल्लीयावबो जोङो बावैसोनि गेजेरावनो जों आबुङै दाफुंहोगोन। आरो बेजों लोगोसे सानजाहा मेघालया, स्पेसियेलि केपिटेलाव शिलंआवबो जोङो रायलायबाय दं। बिथांमोनाबो दिनैहाय बर' माहारियारि फरायसा आफादखौ लेंहरगासिनो दङ। जों बिथांमोनजोंनो जों सावरायबाय थादों। आरो बेयावबो जों खम समनि गेजेरावनो मोनसे शिलं इउनिट, बर' माहारियारि फरायसा शिलं इउनिटखौ जों आबुङैनो जों दाफुंलांगोन। आरो इउनिट दानायजों लोगोसे, खोन्दोसा दानायजों लोगोसे बा खोन्दो दानायजों लोगोसे बेबायदिनो जों हारिनि जौगाथायनि माखासे खामानिखौ जों थाद' हायै जों खामानिखौ जों मावलांगोन। मानो होनना बुङोबा बर' हारिया रावनिबो आथिं सिङाव थाग्रा हारि नङा। आरो जों जौगानायाव जोंखौ रावबो हमथानोबो हाया। बिभिन्न साइडआवनो, बिभिन्न एक्टिभिटिसफ्रावनो जोङो आवगायलांगोन। दासिमहालागै मोनबेसे डिस्ट्रिक्टआव दानाय जाखो? जोङो दासिमाव जोंनि आबुङै बड'लेण्ड ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो दाफुंनो हाबाय। आरो बेजों लोगोसे माखासे जिल्ला दंबावो आउट अफ बिटिसि, बेखौबो जोङो दाफुंनो जों थांगासिनो दं।